हेल' लोगोफोर, आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरबाय। नै आंहा दिनै ओंख्रि गोबाबजों ना अमा बेदर बिलाहि आलु संनो नागिरदों। आलुखौ देनानै लाखानो नागिरदों आङो दायो। नै आङो पियास गोजो आलौ सामब्राम गुफुर देनानै लाखाबाय नै अमा बेदर आलुजों संदों आरो ना ओंख्रि गोबाब। बे आङो नै साराय जानबाय, थाव होना लाबाय। अयथासार बार अखा लोगोफोर। बेदरखौ एवफ्रामबाय दं नै, बेनिफ्राय दसे खोबहाबना दोननोसै। रंखौ हरना लाबाय आङो, आलुखौबो होबाय। देनायखौ होनोसै आङो। नैबेयाव नाखौ संनोसै। दै होनोसै आं नै। नाखौ एवफ्रामना लानोसै आं एबारहाय। नाखौ एवफ्रामनोसै। लोगोफोर नाया गोसोम दंबायो। नै मैगंखौ जागोन, ओंख्रि गोबाब। दै होनोसै आङो ओंख्रियावनो। मा गोलैनो मा जाबाय दंहाय दिनैलाय। लोगोफोर, जों गामियाव दिनै खेला दङ, माबा बैसागो फांसननि थाखाय। बेनिफ्राय अखाया बेसेबा साफा गारना होबाय नै। बेदराबो मोनबाय, सानै जाबाय। बेनिफ्राय आरो नाजों ओंख्रि गोबाबाबो मोनबाय, ओंखामाबो मोनखाबाय। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन लोगोफोर। उननि भिडिअ'आव लोगो मोनसिगोन। बाय बाय।